Hey guys, welcome back. फिन खेबसे फैफिनबावलायबाय नोंथांमोनजों माखासे खोथाखौ लानानै शेयार खालामलायनो थाखाय दिनै नोंथांमोनजों सावरायनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय भाइरेल भिडिअ बर' भाइरेल भिडिअ भाइरेल जालायबाय आरोना नोंथांमोन भाइरेल नोंथांमोना नायनो नामा भाइरेल ना माने सोरबा सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ बुनाय दा बाथ्राया जाबाय बे सासे सेंग्राया बे सासे सिख्लाखौ मानो बुखो बिथांमोना मोजां मोनलायनायमोन ना बले मा ना बिदा बिनानाव ना मा जाखो दा आं बेखौ मोजाङै बुंजोबनो हाला आरोना जाय हक बेफोरबायदि भिडिअआ जोंनि ससियेल मिडियायाव मानो फैयो आरो बेखौ ससियेल मिडियायाव मानो क्रिएट खालामो बेफोरबायदि कन्टेन्ट खालामनायखौ गारनांगौ जोंनि मानसिफ्रा जोंनि इउटुबारफ्रा प्लिज बेयो मोनसे कन्टेन्ट जानो हाया गाज्रि नुयोथ' ससियेल मिडियायाव बेफोरबायदि भिडिअ फैयोब्ला सासे सिख्लानो डिसप्लेआव देखायबाय नै स्क्रिनाव देखायबाय नै बे सिख्लाया भाइरेल जालायबाय आं खिन्थु नैबे स्क्रिनाव होनानै खोथा बुङा दे जायखिजाया आं बुंगोन आरोना दा गासैबो जाथाया बे भाइरेलनि गासैबो जाथाया जोंनि लाइमोनफोरनि मोजां मोनलायनायनि थाखाय जालाङो आरोना दा बेयाव जोंनि लाइमोनफोरा मानो बुजिया मानसिफोरा बयबो बुङो लाभ इज लाइफ लाभ इज ब्लाइन्ड एन्ड लाभ इज ए गेम बाट बे गासिबो बाथ्राया बे नोंथांनि एबा नोंथांमोननि सायावसो सोनारगोन बे माब्लाबा लाभ इज लाइफ होननाय बाथ्राया येस नंगौ माब्लाबा लाभ इज ब्लाइन्ड होननाय बाथ्राया येस नंगौ माब्लाबा लाभ इज ए गेम होननाय बाथ्राया बेबो नंगौ मोजां मोननाया खाना जानो हागौ नाथाय खाना जानानै गावनि समाजनि जुदि खहा जायोब्ला बे जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा लाभ इज लाइफ येस मोजां मोननाया नोंथांमोननि जिउनि जानो हागौ नाथाय बियो समाजनि एबा नोंथांमोननि खहा जायो बेबो एक्सेप्टेबल नङा लाभ इज ए गेम मोजां मोननाया माब्लाबा सोरनिबा थाखाय खेलाफोर बायदिबो जानो हागौ बेखौ गाव गावनो सांग्रां जानांगोन मोजां मोननायाव गफबनानै गोसो मोदोम जिउ हगारसारजोबनानै गावखौनो माने सेन्सलेस खालामोब्ला सेन्सलेस जायोब्ला जानाय नङा माब्लाबा नोंसिनि मोजां मोनलायनायाव गारलायबाय बिनि थाखाय नोंसोरो सोरखौबा बुथारबाय दानबाय सुबाय गावखौनो सुइसाइड खालामनानै लाबाय नों बिराद मोजां खामानि मावबाय न' नोंहा फिउचाराव गोबां खामानि दं बिमा बिफाया जों गासैखौबो जोनोम होबाय नोंखौ जाहो लोंहो फेदेरबाय फोलावबाय बिमा बिफानि सायाव आलो आलो देरबाय जों गासै लाइमोनफोरा नाथाय दा जोंहा फिन गिदिर बिबान मोनसे दंबावो जे जोंनि बिमा बिफाफोरा बोराय बुरि जाबाय दा जों बै बोराय बुरि बिमा बिफाखौ नायफिननांसिगौ अनफिननांसिगौ बिसोरखौ जोङो फिसिफिननांगोन जाहो लोंहो फिसिनानै आलो आलो लाखिफिननांगोन मोजांमोन अनलाय नाथाय बेखौनो जोबथा मोजां मोनगोन बे नङाब्ला आं थैगोन बे नङाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा बे बोरै जानो हागौ बिदि नङाथ' दिनै जोङो नुनो मोनो बे डेभेलपमेन्ट कमिउनिटिफोरखौ नाय मोजां मोनलायगोन सानैजों येस लाभ इज लाइफ गनायो नंगौ बे बाथ्राया थार लाभ इज ब्लाइन्ड येस बेबो नंगौ नाथाय बेबायदि बुंनानै सोरबा सासेया माब्लाबा गोसो सोलायनानै ब्लड थाङोब्ला गो जेबो नङा इउ केन गो नों आंखौ मोजां मोनलाबालाय नों आंनि माखासे हेबिटफोरखौ आंनि माखासे एक्सन्सफोरखौ नों मोजां मोनलाबा नों थांदो थिग बेबायदि आरो मोजां मोनलायबाय सानैनि गेजेराव गारलायनाय जाबाय सासे सेंग्राया सासे सिख्लाजों गारजाबाय दुखु मोनबाय सेंग्राया बिनि उनाव माखासे हेटफुल पिकचार बा भिडिअसफोरखौ भाइरेल खालामबाय बा बबेबा वाट्सएप ग्रुपाव हरबाय बेनिफ्राय आरोबाव मानो गुबुन मोनसे ग्रुपाव मानो फरवार्ड खालामबावनांगौ जोंनि मानसिफोरा
आरो बेखौ सोरबा बायदिया दिनै इउटुबनि स्क्रिनाव होनानै नै बे सिख्लाया भाइरेल जालायबाय होननानै बेफोरबायदि बुंनानै बायदिसिना बखिनानै माने मोनसे कन्टेन्ट बानायबाय। बेफोरबायदि मानो इउटुबाव मानो फेसबुकाव मानो हाय सेक्स इज नर्मेल यार इट्स कमन दिनैनि दिनाव बेखौ मानो इसेबां माने भाइरेल खालामो। इउटुब आरो फेसबुक बेबायदि ससियेल मेडियायावहाय गाज्रि पिक्चारफोरखौ भाइरेल खालामग्राया मोनसे क्राइम। बिनिखायनो जोंनि माने ससियेल वार्कार माने ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा बेखौ गोख्रों एक्सन लानांसिगौ। बेखौ जोङो गोख्रों राहा लायाब्ला माने इयुना जोंनि फिउचारा गाज्रि जानो थांगासिनो दं। जोंनि लाइमोनफोरखौ बे भाइरेल भिडिअ सार्चिं खालामनाय भाइरेल भिडिअ नागिरनायाव माने बिजि खालामनानै दोनसै नामा? मोजां मोनलायनाय गारलायनाय, मोजां मोनलायनाय रिलेशनशिप दानाय, सेक्स जानाय बेफोरा गुबुन हारिनि गेजेरावबो जायो। नाथाय एसेबां गुबुन हारिफोरनि गेजेराव बेबायदि भाइरेल जासोनायखौ जों नुनो मोना आरोना। नाथाय जोंनि गेजेराव नुनो मोनो जे मोजां मोजां कन्टेन्ट क्रियेटरफोरानो माने डिसप्लेयाव होनानै स्क्रिनाव होनानै माने बायदिसिना खोथा बखिनायखौ बेफोरखौ जों नुनो मोनो आरोना। मानो एसेबां मोजां मोजां गिदिर गिदिर कन्टेन्ट क्रियेटरफ्रानो माने बेफोरबायदि खालामनानै स्क्रिनाव होनानै बखिनानै माने बांसिननिफ्राय बांसिनसो भाइरेल खालामलांबाय थायो। बे बोरै जाथावगौब्रा? नोंथांमोना एसे साननानै नायलाय। दिनै बर'नि बे भाइरेल भिडिअफोरखौ बर'आनो बारानिफ्राय बारासिन भाइरेल खालामनानै बै आं मोननैसो इउटुब चेनेल नुदों कार्बि गथ'फोरनि। कार्बि गथ'फ्राबो माने बे बर'नि माखासे हेटफुल गाज्रि भिडिअ बा पिक्चारफोरखौ लानानै माने बिराद माने भिडिअ खालामनाय मोनसे कन्टेन्ट खालामनाय बेफोरबायदि नुनो मोन्दों आरोना। आरो कार्बि गथ'ल' नङा हारसायावबो नुबाय आरो गुबुन माबा हिन्दी रावफोरावबो नुनो मोनासै आजिखालि। बेयो जोंनि थाखाय बिराद लाजिनांथाव बाथ्रा। जोंनि बर' आइजोफोरनि माने जेबो मान गैयै जादों। माने जोंनि बर' आइजोफोरनि मानखौ खोमानाय जादों। बर' आइजोफोरनि मानखौ जानाय जादों। माने बे बिराद लासिंसिं आरोना। जोंनि बर' आइजोफ्रा मान गैया नामा? सनमान गैया नामा? जोंनि बर' हारिमुखौ कालसारखौ जोंनि बर' आइजोफोरा साबना हामना दख'ना गाननानै जोंनि बर' हारिमुखौ दिन्थिबोदों। दिनै जोंनि बर' आइजोफोरा मानहानि जानो मोना माब्लाबाबो। जोंनि आइजोफोरा सांग्रां जानांगोन। खुनु गाज्रि भिडिअ शुट जानो मोना। आरो नोंथांमोननि गेजेराव प्राइभेटलि माबा मोनसे जायोब्लाबो माने बेखौ जों जेबो बुंनो हाया। नाथाय ससियेल मेडियायाव जाहाथे फैया बेखौ नोंथांमोन बयबो माने सांग्रां जानांगोन। दा एसेनोसै आरोना लोगोफोर माथो बुंबावनो आरो। दा माखासेफ्रा क्रियेटरफ्रा माने गाज्रि मोननो हागौ आरो आंनि बे बुंनायखौ। मोजां मोनदोंब्ला मोजां मोनग्राफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो।